भिडिअखौ नुदोंना नै लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव दिनैहाय बड'लेण्ड हिर' देखायनि दे नोंथांमोना बड'लेण्ड हिर' नुफेरदोंना नुफेराखै दाख्लै साननैसो जेनेबा जोंनावथ' सासे मिजिं होननाय नाम आरोना मा होनोमोनथाय मिजिं मा टाइटेल लिरोमोनथाय बेयो भाइरेल जादोंमोन ना बर' सिख्लाफोरनि थाखाय गासैनिबो क्रास बेथ' जेनेबा बर' देसन बर' सेंग्रा ओमफ्राय दिनैहाय आरोबाव आङो एकदमबारे आलदा नोगोद हेन्डसाम बर' सेंग्रा बेफोरबायदि बर' सेंग्रा नोंथांमोना नुफेराखै बेबायदि आं बर' सेंग्रा देखायगोन नोंथांमोना नाय मिथिगौ ना मेगनफ्रा गिदिर गिदिर खालामखादो दे नायनो थाखाय बर' सेंग्राखौ थ' लोगोफोर भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगाङावनो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनानै हो आरो इउटुब चेनेलाव नायदोंबाथाय चेनेलखौ लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय बे साननैसोनि गेजेरावनो आंनि चेनेलखौ नोंथांमोना 1K कमप्लिट खालामना होदों आं ओरैबायदि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोन्दों आरोना नोंथांमोननो मा होननानै फोरमायनो आं जेबो बुजिना मोनाखै जोबोद गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच होनबाय आं थ' आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आं होनदों आरोना बै बर' सेंग्राफोरखौ नोंथांमोननि थाखाय आङो इसेबां मोजां भिडिअ लाबोदों मिथिगौना नोंथांमोनखौ आं बाख्नायबाय थादों नोंथांमोनजों आं सापर्ट जादों थेवबाबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ मानि थाखाय साबस्क्राइब खालामाखै खालि नायै थांदों आरो गाज्रि कमेन्ट होनानै थांदों थ' बिदि खालामनाङा आरोना आं इसेबां मोजां भिडिअ लाबोदों गावसोरखौ एन्टारटेनमेन्ट खालामदों ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामा ओमफ्राय साबस्क्राइबबो खालामनानै गालाङा चेनेलखौ आं दुखु मोनबाय आं गाबनो दा मिनि जादों थ' बिदि खालामना आरोना लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै एसे अननानै गावनि साननानै थौदे बिदिब्ला लोगोफोर नायलांदो भिडिअखौ मानो इसिबां हेन्डसम बे सिख्लाफोरा मानि थाखाय फाग्लि जादों बिनि थाखाय इसिबां हेन्डसम बर' सेंग्रा आयु नै बेनो जाहैबाय बड'लेण्ड हिर' गुस्थिखौ नायलाय लोगोफोर गुस्थिखौ ओमफ्राय आरो गन्थंखौ नाय गन्थंखौजों ओमफ्राय मेगनखौबो मेसिब थाबलायदों बाला मेगनखौबो मेसिब थाबलायदों गोसोआ बिदि होनदों आरोना आं मा होननानै फोरमायबावनो गोसोनि खोथा होयो माबा मोनसे बुजिदों नामा जेनेबा गोसोआ होननानै मेगनखौ मेसेबथाब होदों हेपि बसुमतारी होनदों खोमा गोसोआ होनबाथाय नोङो मेगनखौ मेसेबथाब होनबासो नोंखौ सिख्लाफोरा माबा फसायगोन बिदि होननानै बुंदों खोमा ओमफ्राय गुस्थिया मानो खायलें नायनांगौ जेनेबा ना ओरै खायलें मानि थाखाय नायनांगौ ओरै खायलें सिदा नायनानै भिडिअखौ बानायमोन खायलें नायनायखाय खायलें नायनायाव माबायदि नुदों बेखौ नायदो नै आसलावथ' खायलेंखौ नायनानै इयो गोरोन्थि खालामबाय मिथिगौना खायलें नायनायावथ' इनि गुस्थिखौ सिनायजोब्बाय बेसेबांबा गोलाव गोसोआव ओरै नोंखौ ओरै बिदि होनदों आरोना ओमफ्राय मोनसे खोथाखौ नोंथांमोना मोनसे बुस्थुखौ ध्यान होनानै नाय आरोना बिनि गन्थं गुदुङा मोननै ना मोनसे बेखौ आं बुजिना मोनाखै मिथिगौना गन्थं गुदुङा नोंथांमोना जुदि मिथिदोंबा कमेन्ट खालामनानै खिथा गन्थं गुदुंखौ नायदो गन्थं गुदुङा मानो इदि जाखो जोंनि बर' जोलैयालाय उनावहाय बिदिनो गन्थंफ्राय बे मोननैजों बे गेजेरनिया थानाय नंला नामा उनावहाय बे गन्थंआ नैबे थानाय नंला खोमा गुदुङा इदिनो थासिगोन ओमफ्राय गुस्थियाव नै एफा गोलाव बेरे जोजादों नामा बेरे जोजादों इ गुस्थिया इदि जाहैदो बेरे जोजादों नामा ना हेपि बसुमतारी जोंना सोबख'नानै इ गोलाव ओरै ओंखारबोदों नामा इनि गुस्थिया माने इदि जागोयो गोसोआ सना नोंखौल' नागिरो इदि होनदों नोंथांमोना आं मा होनबावनो नोंथांमोना बे भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालामदों नालाय 1K जासिगोन शेयारा मानि थाखाय शेयार खालामदों आं बुजिना मोनाखै ओमफ्राय बर' सिख्लाफोरा बिनि थाखाय मानो फाग्लि जादों शेयार खालामदों सोरबा होनदों स्टार हरै सोंदों आंनोबो निग्र' हौवा नांगौमोननो आं होनदों जोंनि बर'नि जोलैयाव उनावहाय बिदिनो जाफैमारसिगोन मिथिगौना बिसिनि खालारावसो जोंनि बर'खौ सिनायथि होमारसिगोन मिथिगौ बर' सेंग्राफोरा बिनि खाथियाव दा गासैबो फेल बेनाव महर दं गन्थंआबो मालाय दाब्लायनो जि मोजां गन्थं गुदुङाबो मोनसेल' गुस्थिया गोलाव बेरे जोजानानै ओरै जाबाय
बिराद हेन्डसम आरोना थ' नोंथांमोना मानि थाखाय बिथांनि भिडिअ मोनसे नुबानो ओरैबायदि शेयार खालामो ओरैबायदि भाइराल खालामना होयो मानि थाखाय शेयार खालामदों आरो मानि थाखाय मोजां मोजां कमेन्ट हरदों मिथिगौ ना स्टार हरै हरै कमेन्ट रिप्लाय मोननो थाखाय स्टार हरना होदों स्टार हरै हरै सोंहरदों थ' बिनि थाखाय बिथाङा बांसिन देखायनो मोजां मोनदों मिथिगौ ना आरो जोंनि बर'नि रिल्स बानायहोबाय बिथांखौ ओमफ्राय जोंनि बर'नि बागै जोंनि बर'नि कालचारनि बागै माबा मोनसे मिथियो नामा बिथाङा बेखौ नोंथांमोना सानना नायलाय आरो बै जोंनि बर'नि गिदिर गोलावफोरखौ होनदों दे आं खनले खनले होनबाय थादों जोंनि बर'नि गिदिर गोलावफोरा मानो सिरि मानो होनबा जोंनि बर'नि गिदिर गोलावफोराथ' एसे जोंनि बर' सिख्लाफोरा जुदि गाज्रि लामायाव थाङोबा बायदिसिना बिदिनो जेनेबा गाज्रि लामायाव थांग्रा बर' सिख्लाफोर मेरला दङ ना थ' बिदि जोंनि गाज्रि लामायाव थांग्रा सिख्लाफोरखौथ' हमनानै पानिसमेन्ट होयो आरो न'आव सोमजायो बिदिनो नैबे बिथां हेपि बसुमतारीखौ मानि थाखाय जेबो एक्सन लायाखै आरो नागिराखै आरोना जोंनि बर'नि गिदिर गोलावफ्रा थ' बेबोथ' जोंनि समाजनि बर' समाजनि एकदमबारे बेरेखा हाबा मावदोंना बे एकदमबारे जाथावै खामानिखौनो बिथाङाबो मावगासिनो सासे गुबुन हारिनि मानसिजों हाबा जायालासिनो बिदि जमा थादों बेखौथ' जेनेबा मा होनगोन देहा सोलेर फानथिंनानै थानाय बेखौनोथ' होनगोन ना थ' बिनि थाखायनो जोंनि बर'नि गिदिर गोलावफोरा माबा मोनसे एक्सन लानांगौ आरो ना थ' मैया आङो मोनसे भिडिअ नुदों आरो ना बे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायना होनि नै बे भिडिअखौ नुदोंना नै नुबाय बिसोरखौ हान्थु खोराय होनानै बुदों बिराद बुदों आरोना हिन्जाव बुलाय हौवाफोर बुलाय बिराद बुदों आरोना बे भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव हगारना होदों मानि थाखाय बिदि खालामनो गोनां हगारनाङा ससियेल मिडियायाव जोंनि बर' गथ'फ्रा दा उन्दै बिसोरो बुजियाखैथ' बिसोरखौ बुजायनांगौ बुजायदों बुदों जेनेबा थिगानो ना थेवबाबो भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव हगारनाङा आरोना एसे मा होनो माबा जायो लासिंसिं जायो आरोना जोंनि बर' समाजाबो थ' बिथांमोनखौ हादों नालाय बिथांमोनखौ बुदों आरो बिदिनो भिडिअ बानायनानै हगारदों थ' आं बुंदों जाय हानायखौल' नारसिनो दे ओमफ्राय जाय हायैफोरखौ हगारनानै होयो जोंनि बर'फ्राबो मिथिगौ ना थ' बिदि खालामनाङा हानाय हायै गासैखौबो समान नायनांगौ आरोना थ' आं बुंदोंथ' आङो नैबे हेपि बसुमतारीनि मोनसे खोथा बुंदों आरोना हेपि बसुमतारीनिखौनो आं बुंबाय जोंनि बर'नि इयुन जोलैखौ मा फोरोंनो नागिरदों बे जोंनि बर'नि देरफुहांनाय गथ'फोरखौ मा फोरोंनो नागिरदों सासेखौ नुनानै बिथांमोनाबो सोलोंगोन मिथिगौ ना फैसानि थाखाय आरो देहा सोलेर गथायनि थाखाय बिथांमोनाबो बिदिनो गुबुन हारि सेंग्राफोर नागिरगोन थाफानो आराम लानो थाखाय मिथिगौ ना बेनि थाखायनो दानो बे सासेया बांद्राय देखायबाय थादों बेखौ हमनानै होबथानानै दोनबासो होमबा बै जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोराबो एसे मा होनो गिगोन आरोना रायजोफोर आं बेखौ एसे नोंथांमोननो फोरमायनानै होबाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंना गाज्रि मोनदों आंनि बुंनायखौ कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय थ' नायनानै मोजां मोनदोंबाथाय लोगोफोर आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनानै हो आंनि दिनैनि बुंनांगौआ बेनोमोन आरोना आं दुखु मोनो मिथिगौ ना जोंनि बर' सिख्लाफोरखौ बेबायदि गुबुन हारिफोरजों नुबाथाय बिदि गुबुन हारिथाय आं दुखु मोनो मिथिगौ ना लोगोफोर थ' नायनानै मोजां मोनदोंबाथाय फेसबुक पेजखौ फल' खालामनानै होदो आरो इउटुब चेनेलाव नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक कमेन्ट शेयारबो खालामना होबानो जाबाय लोगोसे बे साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना आंखौ ओरैबायदि मोजां मोनदों आरोना ओरैबायदि अननाय होदों थ' बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो थेंक इउ साफा सानै गाज्रि कमेन्ट हरग्रा दं जेबो नङा बियो हेपि बसुमतारीनि खानदान जागोन निग्र'नि फैसा मोनजादों खोमा बेनि थाखाय बिथांमोना आंनो गाज्रि कमेन्ट हरदों थ' जेबो नङा बिथांमोनाबो उनावहाय बुजिगोन दा जेबो बुजिथ'वाखै मानो होनबा फैसा मोनगासिनो नालाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन लोगोफोर बाय बाय